मा खिथिगोन दायखो बिस्कुटसो अ आंबो गैया आंनावबो गैला वाव ayo wow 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 tadi kan cuma harapan nggak tapi hor harang ya diam juga kabar na empat dah biar harsing kak kena bisa panen bayi nabi apa dengi ha pikir yang na ayo Hello लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव गासैखौबो आसा खालामो मोजाङै दं गासैबो ओमफ्राय जोंबो मोजाङै दं लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअ आपल'ड होनो हाया बिराद गोबाव जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दिनैसो ओमफ्राय जों दा दिल्लीनिफ्राय न'आव थांगासिनो आरोना लोगोफोर थ' आं बेखौनो ब्लग लाबबाय आरोना थ' मोजां मोनोबा नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर थ'दि बिदिब्ला आंजों लोगोसे बयबो आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय नै आंना लोगोआ जि गोदो गोदो उन्दुबायना मैयानिफ्रायनो उन्दुनो मोनाखै मोजाङै ओमफ्राय एस्राबो मा होनो बोराय बुरि आरोना नै बोराया खाथियावनो बेनो ओमफ्राय जोंहाबो बोराय बुरि ओमफ्राय बुहुद लोगो दंबावो बिसोर उनाव आरोना गांब्रैयाव ना गांबायाव गांब्रैना गांबावन खोथाय बर' गांबाया जा गांबाया जा गांबा खैथा दों गांबाया बे जादो ओमफ्राय बिराद दावराव लोगोफोर जि उपाय गैया ट्रेनावथ' दावरावनो जाखागोन ना मैयानिफ्रायनो जानाय लोंनाय उन्दुनाय थिग गैया नै खानायफोरा लेथ्रा जाबोजोब्बाय दुगैनोबो मोनाखै मा जाबावगोन सयथिबो ओरैबायदि मेगना ख्रेब ख्रेब मोनबाय आरोना उन्दुनो ओंखारनानै ओमफ्राय मालासो मोनहैगोन सानबाय आङो सयथिबो साहाबो ओरैबायदि दै ब्र' ब्र' खैथायाव थांनायनो गाइखेर सोदोंनो खोनायाखै सालाखाथि दोङो इयाव लाखिनाय नङा ओमफ्राय बासुगाव दोङो इयाव लाखिनाय नङा बासुगाव ओमफ्राय क'क्राझार दायो क'क्राझार मोनबा क'क्राझारनिफ्राय मोनसिगोन बिजिनि बङाइनि बिजिनिया माला सोंनो आरो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोसै थ' मोजांबाबो गाज्रिबाबो नायलांबाय थादो अननानै ना मा होनो लोगोफोर आं बेयावनो दोनथ'नोसै आङो न'आव मोनहैनायखौ लाबाय थाला बिराद बोरैबाबो मोनबाय मेगन आरो जानाय लोंनायफ्रा थिग गैला नालाय आङो बानायथ'ला आरोना न'आव मोनहैनायखौ थ' लोगोफोर आं बेयावनो दोनथ'नोसै ना मा होनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थ' गाज्रि मोननाङा लोगोफोर अननानै बयबो सापर्ट खालामदो साबसक्राइब खालामदो लाइक खालामदो ना मा होनो लोगोफोर थ' बाय बाय